मा होननानै बुजायबावनो मा होननानै रायदावबावनो खारनांगौलै गोखो बालि बले सावा बैसागु सफैलायबाय माबा दहायनि माबा आयौ माथो बे रांखावरि फाग्लिसो ओइ बे फाग्लिखौ गिहो आङो माबा बुनोबो होसोयोनो माथो ओइ नोंसोरखौ आङो दहायो चिकेन पक'रा लाबोनो होनायखौ मानो लाबोआखै नोंसोरो हा आयौ आं हालाहाय जिग्रोद नाय जोंनियावबो माला चिकेन पक'रा बेखौ बे फाग्लिया दहायनि ओंख्रिखौ जेबो गोथाव मोनाखैमोन आङो ओइ जाब्बा जुब्बा संना होयो आंनिया बिमायानो मोजां नंथारा माबा माइद्रु गोजा संना होदों आं गोथाव मोनालै चिकेन पक'राया अबाव चिकेन पक'राया थोद फाग्लि जोंखौलाय माला चिकेन पक'रा लाबोनो होखो नोंलाय आरो नोंनोलाय जोंलाय मानो चिकेन पक'रा लाबोलाबायनो र' नोंसोरखौ दामगोन र' आं दोखो सेलबोराया फैथों र' सेलबोराया मिथिगौ ना सोर सेलबोराय मा सोर एक्टर आरो बियो थैसाम फिल्माव थानाय एक्टरालाय आयु थैसाम फिल्माव थानाय एक्टरना सेलबोराया मिनिदों माखौबा हालेले हाथाय हाराव लानानै सेलबोराया फैबाथाय नोंसोरखौ दामनो होगोन आं मिथिबाय चिकेन पक'रा लाबोनो होनायखौ लाबोआखै नोम्फा होन नोङो फाग्लि ओइ फाग्लिया नोंसोसो मिथिगौ ना आं फाग्लि नङा आङो MA BA पास आं अफिसारसो मिथिगौ ना मिथिया नोंसोरो अफिसार नोंसोरखौ दानो आङो हमना लांगोन जेलाव दोनहैगोन मिथिगौ ना आं पुलिस अफिसारसो बे फाग्लिजोंबो आं हालाहाय माखौ मिनिखादों नोंसोरखौ खारबाय साला थांसै आङो बिसोरजों रायज्लायबाय थानानै लाब गैया आङो पुलिस अफिसार आंहा खामानि दङ अफिसाव थांसै आङो बैसानि माबाया फिसालाया मोजां नंथारा माबा ओंख्रिखौनो गाज्रि संना होयो आंनो गोथाव नंथारा फुजाबो नायनो थांनांगौ आंहा दुर्गा फुजा सफैबाय माबा दख'ना स्राय गाननानै थांगोन आंहा बैसानाव थांनि र' माबा आङो माबा ओंखाम संनो होदोंमोनलै बिसानो माबा दाउज्ला दाउ बुथारनो होदोंमोन बुथारबाय खोमा थांनि र' बै माबालै साइसथार बियो आंनि एक्टर बियो सेलबोराया फैबाथाय दामजोबनो होगोन आं गासैखौबो एक्टरसोना बियो थैसाम फिल्मनि एक्टर सेलबोराया थांसै र' माबा दुगैनो थांनि र' आङो आयै पेसेन्टआ माथो होनो हाबाय बिनिया बिमाया बेसेबा गाबाय दङमोन मोजां जानाय नङा होननानै र' आङो खबर होनो थांनि सार आंनि आइयालाय आंनि आइखौ लिंहरनाय सार र' बाबु आं नोंसा आइखौनो लिंनो थांनो नागिरदों बा दिनै माथो होनो हामारबायना नोङो बाबु औ दिनैसो एसे मोजां मोनदों आं सार र' आं नोंसा आइखौ लिंना लाबोनि आयै आं माथो होनो हाबाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आं नोंखौ माथो होनो हासिगोन आयै ओमफ्राय आफाया मोजाङै दंना गैया दाखुफोरा बेखौबो बुदों ना मायो आफाखौबो सुथारदों ना मायो मालादि मोजाङै हामगोन गथ'आ माला माथो होनो हागोन आंखौ आयै होननानै सिस्टार नोंसा बाबुआ माथो होनो हाबाय मा गल'आ माथो होनो हाबाय सार औ आयै होननानै बुंगासिनो नोंखौ गाबज्रिगासिनो आरो आंखौबो लिंनो थिनलायदों थेंक इउ सार नोंथांमोननि नाजानायावनो आंनि आबाया हामबाय सार दाथ' जेबो गिनांगौ गैला माथोबो होनो हाबाय ओहो सिस्टार जेबो गिनांगौ गैला गावगायानो बुंदों दिनै एसे मोजां मोनदोंनो आं बेसे खुसि मोनदों सार आंसो मिथिगौ नङाबाथ' जिउआनो गहांमोन आंनियाबो थां नोंसा बाबुआ नोंखौ लिंहरगासिनो थांनि सार सिमाङावबो सानाखैमोन दिनैदि गल'आ माथो होनो हागोन होननानै सार
नाथाय नोंथांमोननि नाजानायावनो सेस्था खालामनायावनो दिनै गल'आ माथो होनो हाबाय। थांनि र' आङो सार। गोसोखौ आंहाबो मोजां मोनलायबाय। गथ'आदि माथो होनो हाबाय। बिमायाबो बेसेबा गाबखाबाय दे। जेबो गिनांगौनि खोथा गैला दे, हामसिगोन। आबा। आयै, नोंसोरो मोजाङै दङ ना? आरो आफायालाय? नोंसा आफाखौ नों मानो सोंदों? बे सासे पापिसो। नोंसा आफानि थाखायनोथ' नोङो हस्पिटालाव दङ आबा। बेखौ सोंनाङा। बेलाय मा मोजाङैनो दंखायो आबा। नोंसो मोजाङै गैयामोन आबा। दिनैसो माथो ओंखारबाय। आयै, हाजारबाबो आफाया आंनि बिफाना। बेनिखायनो सिन्था जायो। जानो हागौ बियो आंखौ फिसाला साना गावगायनि। थेवब्लाबोथ' आं बेनि फिसालाना आयै। बेनिखायनो आं टेनसन जायो आफानि थाखायबो। दङ दे आबा, मोजाङैनो दङ बियो। आंलाय सानदोंमोन दाखुफोरा आफाखौबो सुना गालांदों होननानै। माने आयै, आं उनाव बेहस जादोंमोन ना। गल', नों मालाबाबो बेफोरबायदि बारथेनाङा दे। नोंहा जुदि माबा मोनसे जानायमोनबा आंहा मा जागौमोन आबा? आंबो थांना थानो हानाय नङामोन। नों हामथारदों आबा। नोंखौ हामथारबाथाय आङो न'आव दोनला, बेलेगाव थांसिगोन जोंफोरो। नोंसा आबैमोननि न'आव थांसै। ओरैनोबाबो नोंसा आबैया दा हारसिंसो थायो। बिनियाबो फिसाला बिहामजोआ नोंसा आमाय आनैया नागालांबाय माने गुवाहाटियावसो थायो दा बिसोरो। जों आबैमोननि न'आवनो थाहैगोन। बे नोंसा आफानि न'आव थाला। नङाबा बे नोंखौ माबा माबि बुंबाय थागोन, नोंखौ होखारबाय थागोन। नाथाय आं नोंखौ थांनो होनो हाया आबा, एसेबां गोजानाव। जागोन दे आयै। आयै, आनै गाय दे आबैमोनखौ फन हर। बिसोरबोथ' आंनि थाखाय बेसेबा सिन्था जागासिनो ना। औ आबा, हरगोन र'। बेसेबा खुसि मोनगोन बिसोरो। बिसोरबो इसोरनियावसो बेसेबा आरज गाबगासिनो दङमोन। बा खम खुसि मोनगोन दा नोंखौ माथो होनो हाबाय होनबाथाय। आबा, नोङो ओंखाम उखैदों ना? उखैथ'वाखै दे आयै, दसे उनाव जागोन। आबा, नोङो ओंखाम उखैबाथाय बुं दे, आं नोंनो लाबोना होफैगोन। आं नोंनो दौना होगोन। जागोन दे आयै। आयै, दे आनैमोननो फन हरदो। हरनि आबा, बेसेबा खबर लाबाय थायो बिसोरबो। दहायबो नै खेबथामसो लाखाबाय। आं हरनि र' आबा बिसोरनो फनखौ। औ दे आयै, हर। आयै, आं सफैबाय। ए, सफैबाय नोङो बिजुलि? औ आयै, सफैबाय। जेरावबो थांनो गोसो गैया जाबायलै आं आयै। बिजामादैया मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय आंनि गथ'खौ? लांबा लांनानै। सोर पापिया बेजों हाबा जादों? हिनजाव थाखाना होनना मोनथिनाबो। सोर पापिनि फिसा बियो? थैगोन बियो, मोजाङै मोनजाया। थैगोन, नों नायबाय था। आयै, आंखौ बेफोरबायदि अबस्थायावबो बियो मानो नागारलांनांगौ? आंखौ मोदोम गाज्रि होननानै मोनथिखागौआनो बियो। माने प्रेगनेन्ट होननानै मोनथिखागौ। थेवब्लाबो बियो आंखौ नागारना थांबाय। आंना जिउआ मा जाबावगोन आयै? सिगाङावबो आं गावनो गावनि जिउखौ धंस' खालामना लाबाय। बिथिंजाय दा आंहा संसारा मालाबाबो मोजां जाफिनलालै आयै। आंथ' थांना थानो गोसो गैला आयै। बेफोरबायदि बुंनो हामा, मोनथिगौना? नों दा प्रेगनेन्ट। नोंना गोरबोआव गथ' दङ। मोनथिगौना मोनथिया? बे गथ'नि थाखाय नोङो थांना थानांगोन आइ। सानसे नङा सानसे बिजामादैया नोंजोंनो फैफिननांगोन। नों नायबाय था। फैलालै आयै बियो आंखौ एसेबो नायनोनो हाखाला। बिजुलि, नोङो? औ, आङो बाजै। मा आं फैनायखाय गाज्रि मोनदों ना मायो नोङो? बिजुलि, मानो बेफोरबायदि बुंदों? आंलाय मानो गाज्रि मोननो? मोनथिगौ आङो लैथोश्री बाजै। बै खेबसे फैनायावबो नों आंखौ मा खालामदोंमोन? थेवब्लाबो आं दिनै फैबाय। मानो होनबा आंहा दुखु जादों। आंना हौवाया आंखौ नागारना थांबाय। नोंथ' मोनथिखागौ खोमा? नोंथ' मोजांसो मोनदों खोमा न'? दा आंनिया बेफोरबायदि जाबाय। ओरैनोबाबोथ' दुश्मनी दंखायो आगोलनिनो। बिदि नङा, आं दुखु मोनदों, मोनथिगौना? नोंखौ मानो बेफोरबायदि नागारलांनांगौ होननासो आं बेसेबा दुखु खालामबाय दङ। नों आंखौ मानो उल्था सानदों? बै दिनखालिबो आं नों फैनाय होननानै जेबो मोनथियाखै। आइया आंखौ थगायदों। आरो नोंखौबो आइया थगायदोंमोन। नोङो आंखौसो गाज्रि मोनना दङ। दे, थेवब्लाबो जेबो नङा दे। नोंखौ आइयानो बेफोरबायदि नंखाय बुंना होबायबा जेबो मोनाखै आं बेनिखायनो। सिरि था नोङो बिहामजो। नोङो मा सैथानखा मानसियानो। दाबोथ' खम गाज्रि मोनदों नोङो बिजुलिया फैनायखाय। आरो बिजुलिनि हौवाया गानना थांनायखाय खम मोजां मोनदों नोङो। सिं सिं एहौ एहौ उइसो सानलायदों खोमा। बेफोरबायदिसो जाखांबाय थादों खोमा। आयै, नों आंखौ मानो एसेबो नायनो हाया? आङो नोंखौ मा खालामखो दे? आंहा मा गोरोन्थि जादों? माथो नोङो एसेबो आंखौ नायनोनो हाया? बिजुलि, आं नोंखौ फैनायखाय जेबो मोनाखै। आं मोजांसो मोनदों, मोनथिगौना? नों आंखौ जेबो बेफोरबायदि साननाङा। सोर मा सानदों सोर मा सानाखै आं मोनथिखागौलै बाजै। दे,
आंथ' जेबो गाज्रि मोनाखै थेवब्लाबो नोंसोर आंखौ बेफोरबायदि सानबायबालाय जेबो नङा दे आं गाज्रिबो मोना थां जिरायै थां आं साहा फुदुंना लाबोनि नाङा साहा थाहा लोङा आंहाबा मा टेनसन रावबो आंनि थाखाय साहा फुदुंनाङा ओरैनो जासिबखादों आरो बेलाय बाखादों बेयो थां उन्दुना थायो थां नोङो जेबो खामानि गैयाबा बे बुरैया आंखौ मालाबा खैफोदाव खोख्लैमारगोन मा दुश्मनी दङ आंहा बेजों मा सुथुर दङ आंखौ मानो एसेबो नायनो हाया गावगायनि बिहामजोखौनो आंखौ हाजारखि बियो गाज्रियै बाहाया मानो थेवब्लाबो आं बेखौ गाज्रियैनो बाहायफेराखै थेवब्लाबो मानो बिदि बियो दाथ' खम सानगासिनो नोङो ओंखाम संना होनांगोन ओंख्रि संना होनांगोन होननानै नाङा दे आंनो संगोन नाङा आंनि फिसाजोनो आंनो ओंखाम संना होगोन बारा टेनसन लानाङा नोङो बिदि जेबोखौनो सानाखैले आं बिजुलि मोनथिगौना बे आइया मानो बेफोरबायदि आं हमनोनो हाया सोरबा ओंखाम संनो बादोंबाबो जेबो नङा दे आङो हारसिं संना जागोन बे न'आ आंनिबो मोन्थाय दङ आं हारसिंनो उखैबानो संगोन खावगोन जागोन रावबो संना होलायनाङा दे संना जानोबालाय संना जानोबो हागोन दे आं जेबो मोना खम सिं सिं रागा जोंदों बियो जोंबाबो जेबो नङा दे आयै बे न'आ आंहाबो मोन्थाय दङ आं संना जागोन नों मानो एथ' टेनसन लादों बिबाजै जालायनानै बेफोरबायदि मा बुंबावनो बिजामादैयाबोथ' बिजामादैयानो बिहामजोआबो आंना मोजां नङा मा बुंबावनोलै जेथिंबो गाज्रि ओइ गल' नों माला माथो होनो हागोन जोंफोरखौ माला रायज्लायनो हागोन इसोर आफा इसोर गल'आ थाबैनो हामदोलै एकदमबारे असान्थि मोनजोब्बाय आङो गथ'जों सानसेबो रायज्लायनो मोनला माथोआनो ओंखारला गथ'निया नङा गथ'आनो हामगोन ना हामला बिराद बोरैबा मोनोलै आं सानबाथाय बेफोर गासिबो गेबगां आदानि थाखायनो जाजोबदों जाला हेलौ जोंसि बाजै गल'आ बोरै दङ मोजां दंना गायदे गल'आ माथो होनो हाबाय मायो गल'आ माथो होनो हाबाय आयालाय आइनो खिन्था होनबा गल'आ हामथारसिगोन आरो ना बाजै माथो होनो हाबायबालाय हामसिगोन गल'आ हामथारसिगोन गल'आ आंजों रायज्लायनोबो हाबाय दे हामबाय दे इसोरनि अननायाव हामबाय हे भगबान आंथ' बेसेबा गाबज्रिगासिनोसोमोन इसोरखौ गल'खौ थाबैनो मोजां खालामना हो होननानै थारैनो भगबान आंनि खोथाखौ खोनासंमारबाय बाजै आंबो बेसेबा आरज गाबगासिनोमोन आयै गल'आ माथो होनो हाग्रा जाबायनो मा आब'आ माथो होनो हाबाय आयै गल'आ हामथारसिगोन आयै माथो होनो हाबायनो गल' आबै आनै बुंहरनाय हेलौ आबौ आबै आं माथो होनो हाग्रा जाबाय दिनैनिफ्राय आयै आंनि आबौ थाबैनो न'आव फैनो मोनसिगोन दे नोङो आबौ दे हामसिगोन दे आबौ हामसिगोन आबै ओंखाम जाबायना नोंसोरो जाथ'वाखैयानो र' आबौ जाथ'वाखैयानो मानो जायाखै आबै जागोन र' आबौ जागोन दे होमबा आयै आङो गल'नो एसे ओंखाम दौनि र' औ दे बिहामजो या गल'आ हाममारबाय गायदे थारैनो गल'आ हाममारसिगोन ना नोंनोलाय मानो नांगौ आदा नोंथ' मोजांसो मोनगौमोन ना माबा मोनसे जाबाथाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मोनथिगौ ना गेबगां गथ'खौ लाबबाथाय नोङो जेबो बुंनांला मोनथिगौ ना जुदि बुङो ना नोङो न'आव थानो मोना नोंखौनो होखारहरगोन मोनथिगौ ना नोंखौनो न'निफ्राय होखारहरगोन आङो गथ'खौ जेबो बुंखानाङा मोनथिगौ ना माथो बुंबावनो आरो आङो माथो बुंबावनोहाय जेबो बुंखानाङा मोनथिबायना नोङो आंनि फिसा नङा ओंखारलां माबालां उमुगलां बेफोरखौ जेबो बुंनो मोनला नोङो बुंबानोथाय नोंखौ होखारहरखागोन आं बे न'निफ्रायनो मिथिबाय गथ'खौथ' नोङो उन्दैनिफ्राय जेबो अननायखौनो होफेरासै नोङो अननाय होआ था नों बिदिनो था जों अनगोन ना जों गिदिर गोलाव खालामगोन फरायहोगोन नाथाय नोङो जेबो बुंनाङा मिथिबायना नों जाहोआखैबो लोंहोआखैबो गथ'खौ खमसे खम नोङो जेबो बुंनाङा दे गेबगां आं खिन्थु एबार रागा जोंबाय इमान मोजां गथ'आ माबा मोनसे जानाय मोनबा मा जागौमोन दे इसोरनि उनाव जेनथेन हामनायखायसो नङाबा माथो आगोल बुंबाय नाथाय थोबसेबो फंसेबो जेबो बुंनो मोनमारला नों आदा गथ'खौ एसे सान्थि हो नोंनि गथ' नङा सोरनिथ' होमबा बिलाय आरो नोंना गोसोआनो मासे गेसाव गावनि गथ'खौनो मा गुबुननि सानबाय थायो थै लाजाबो ना मायो जोंसो लाजियो थेवब्लाबो बुंबाय आं रागावनो बिदाबाबो रागा जोङोहाय सम
नङाबा माथो नंनायनि बिहामजोखौबो सन्देह खालामबाय थायो। गावखौ बासायनायखायसो जेबो बुङाखै बियो। नङाबा गथ'खौ दासिमहालागि होखारखासिगौमोन बियो। नङा माबा दे थानोनो सान्थि होनाय नङामोन आरो बियो गल'खौ। दा गावखौ बासायबाय नालाय थैनायनिफ्राय बेनिखायनो जेबो बुंथ'वाखै आरो उनाव बुंबावगोन आरो बिलाय। मोनथियाहाय गोसोआनो मानो एथ' गेसाव जाखो बिनिया। जों बिमा बिफायालाय माथो एसेबां गोसो गेसाव नङा बेलाय सोरनि लादों। जिखि जाया आबौआ हामबाय दे बेखौसो जोबोद खुसि मोनबाय दङ आं गोसोखौ स्रां मोनगासिनो। राम'सिं दाबो 50,000खौ मोनमारासै आरो। गैया आयै अबाव मोननो आं 50,000खौ दा अबावबा दोनफ्लांना लाखौ ना आयै नोंसो अबावबा दोनफ्लांदों। माने आयै नों अबावबा दोनफ्लांदोबो जानो हानाय माने नोंबो बावगारोना। आंखौनो बुंबाय था आं दोनफ्लाङाखैहाय बरावबो दै। नङा माने आयै सोरबाफोर नुबा लांगोन होननानै नोङो दोनथ'नोबो हानाय बेखौसो बुंदों आं आयै। आं दोनाखैहाय मा आं दोनफ्लाङाखैबो दोनाखैबो दोनथ'वाखैबो। फैसा 50,000खौ नुनायानो थायाखैमोन आङो। मोनथिला दे आयै बे 50,000 फैसाखौ मारै गोमामारखौ ना सोरबासो लांखौ आं हमनोनो हाला। बे फैसा 50,000खौनो नांबाय थादों साला बोराय गार्दाया। आंबा आरो खावनोसो धान्दा लागासिनो एबारथ' आं सनासो खावगोन सना। साला बे साननैसोआ पकेट मारिनो मोनथाराखैलै। मायबा नङा मायबा मोनसे एक्टिं खालामनानै पकेट मारिनांसिगोनलै बोराय बुरिनिफ्राय। बिसोर माथो माबा 50,000 नांबाय दङ। एथ' करोरपति मा बे 50,000खौनो गोसोखांबाय दं बिसोरलाय खेफ्राफोरा। आफा ओइ रावबो फैयाखैमोन बेखालिथ' आंबो गैयामोन बिहामजोल'सो दङमोन नोंनिया। आंबो उनाव फैबाय ओमफ्राय गैया रावबो फैखायाखैनो। बे आबैयानो अबावबा दोनफ्लांदोंलै आंनिबा। आबै नों गाज्रि मोननाङा दोननाय बुंनायखाय। दा आबौ आं दोनाखैहाय मा आं दोनफ्लाङाखै। ओइ आबै नों बावमारोलै दाखालिबो आं नोंनो आपेल फिथाइखौ होदोंमोन नों बेखौनो होआखै होननायालाय। आपेल फिथाइ नों माला होनायमोन आंनोलाय आपेल फिथाइ दाखालि बावै। नोंलाय माथो आपेल फिथाइखौनो लाबोआखै। नै नुदोंना आफा बावजोबो आबैया। आं होथारबायानो बेनो दाखालियो थाइनै मानि ओमफ्राय होनायखौनो बावदों बियो मार बावग्रा जाबाय आबैया। होआखैहाय आबौ दै मा जानला मानला बुंलाबायो होआखै आंनो। बे दा कसम होदोंमोन आं नोंनो आबै। नों बावबाय आरो धै नों बावखायो आबै नों बावग्रा जाबाय मानसिया। बे आइयाथ' थारैनो बावग्रा जामारबाय माथो मानसिया। बिनि रुमावनो मोजाङै नागिरनांसिगोन। रुमावथ' नागिरखादों आं बिनियाव नाथाय मोनाखै माथो अबा दोनफ्लांना लाखो। बे आइयानो दोनमारदों नुदोंना आपेल फिथाइ होनायखौनो दा गोसोआव गैला। मानो एथ' बावग्रा जाखो ओरैनोथ' आं बुंनाय खोथाफोरखौ बावा बावनाया थेवब्लाबो किसुमान खोथाखौ बावग्रा जामारबाय बियो। आं दासो मोनथिबाय बे आइयानो दोनदों 50,000खौ। आइया दोनबाथ' मोजाङानो देनाय मोनफिनगोन। ओइ राम'सिं आङो नोंनि 50,000 फैसाखौ दोनाखै दे आंहा इसेबो गोसोआवबो गैखाया दोननाय। आयै नों दोनबाथ' मोजाङानो आं मोनफिनगोन नाथाय सोरबाफोर लांदोंबासो आं मोननाय नङा मालाबाबो। दोनदोंलै आंनिबा आबैयानो दोनफ्लांदों। ओइ आबै नों गाज्रि मोननाङा नों बावोना बेनिखायनो बुंबाय आं दोनाखैहाय आं दोनाखै दै। बे सिरि अन्थाव बाथावनो आबैया बुरायबायना बावग्रा जाबाय। बेल बुंबायसो जायोना हाजारबाबो बुरैबाथाय। आरोथ' रावबो फैखायाखैना आफा बै खालि आबैयाल'सो हाबखादोंमोन नोंसोरनि रुमाव आरोथ' रावबो हाबखायाखैमोन।